समाव बिथां फैदान बसुमतारी जेबो दायानो गैया। फैदान बसुमतारी जेबो बाथ्राखौनो मिथिया। जाय मानसिखौ जे मोनसे इनफर्मार होननानै बुंदों, थामहिनबा बिथाङा जे दंफां गावनि जे दंफां फालांगि खालामो बा दंफां सिखाव खावो बेखौ फरेस्टारनो खोन्थाना हरदों होननानै बिथाङा नंखाय एलिगेसन लाबोनानै बिखौ बुनाय जादों। नाथाय बियो जायबा माने बुजाग्रा बिथां फैदान बसुमतारी रोखा खालामखादों आरो थामहिनबा बिथाङा नंखाय बेफोरबायदि खुनु फोरमान गैया जे सोमखोर बसुमतारी फोरमान होनाया जे इनफर्म खालामना होदों बा इनफर्म होदों दे इनफर्मार दे बे सासे होननानै जेबो फोरमान खालामनो हाया बे सोमखोर बसुमतारीया। जुदि फोरमान सोमखोर बसुमतारीया बेफोरबायदि इनफर्म हरग्रा होनना जुदि फोरमान बिथाङा जुदि होनो हायोब्ला होनांगौ। आरो बे समाव बेखौनो खावलायगोन जे सासे मानसिखौ निर्दखि सासे सुबुंखौ बुनाया आयेन बेरेखा आरो बे आयेनखौ दहाय होनानै आसाम पुलिसा थामहिनबा रुनिकाटानि जेखिनि पुलिस बिफान बे पुलिस बिफाना थाबैनो राहा लाथारनांगौ। जेरैखि जाया राहा लानांगौ। आं बेखौ बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै खावलायबाय। गिबि गिबियावनो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै जे 78थि भारत उदांस्रि साननि बयनिसिमबो जे गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै भारत हादरा 78थि उदांस्रि सान फालिबाय। बे उदांस्रि सान फालिनायावबो दिनै जों बर' खौरांगिरिफोरा दिनै उदां नङा होननानै बुंनांगोन। मानोना थांनाय सानाव जे बड'लेण्ड बुब्लिनि सासे खौरांगिरि फैदान बसुमतारी, बे फैदान बसुमतारीखौ सासे दंफां फालांगि, दंफां सिखाव आरो बिथाङा गोबां आयेन बेरेखा दंफां बेफोरबायदि जोंनि जे सम्पद जाय जोंनि बिटिआर ओनसोलनि मोनसे नायल' जायल' जे हाग्रा ओनसोल, बे हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनो नागिरनाय सासे सुबुं सोमखोर बसुमतारी होननाया सानथिं बाथिं बेलासिनि 6:30 रिंगायावनो गाग्लोबदों। जे बिटिआरखौ बा बिटिआर जाखांनायनि उनाव गोजोन गोरोबथा होननानै बुंदों। नाथाय दिनै गोजोन गोरोबथाखौ जों दहाय होदों। गोबां रायजो राजाफोरानो गनायदों दे गोजोन जोंनियाव फैबाय आरो सान्थि फैबाय। आरो बे बेलायाव जे सासे खौरांगिरिखौ बर' खौरांगिरि जाय खौरांगिरिफोरा बा बर'फोरा दिनैनि खालाराव जे बर'फोरनि जे जेंना जेंगोनाखौ रायजो राजाफोरनि जे जेंना जेंगोना बे जेंना जेंगोनाखौ फोरमायनो थाखाय जे खना खनला जे बर' खौरांगिरिफोरा जोनोम जादों। बे जोनोम जानाय सासे खौरांगिरिखौ गाग्लोबनाया इनायनो दुखुनांथाव जादों। आरो बेखौ जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै जोङो निन्दा खालामो जे बे दुथां जे सुबुं सोमखोर बसुमतारी जे बिथांखौ जे थाबैनो पुलिस बिफाना बिथांखौ साजा होनांगौ। जों खौरां मोनदों, थामहिनबा जों सुलुंनिफ्राय मोनथिनो मोनदों जे बिथाङा गोबां आयेन बेरेखा जे खामानिफोर बे खामानिफोराव लोब्बा दं होननानै जों खौरां मोनदों। आरो बिथाङा डन सिस्टेमाव खामानि मावो होननानै जों मोनथिनो मोनदों। नाथाय सासे खौरांगिरिखौ बेफोरबायदि बुनाया माबे दननि बे मोनसे सिनायथि? नोंथाङा सानदों नामा जे खौरांगिरिखौ बुनानै नोंथाङा खारग'नो सानदों नामा? नोंथाङा सानना दं नामा जे खौरांगिरिखौ बुनायनि उनाव नोंथाङा बारग'नो होननानै सानना लादों नामा? नाथाय दिनै नोंथाङा बारग'नायनि लामायाव गैया। मानोना जों बे बेलाखौ नायनानै रुनिकाटा पुलिस बिफानाव आरो बेनि अनगायैबो जों गुबुन गुबुन थानायाव नोंथांनि बेरेखा जोङो बे समाव आयेननि राहा लागोन। जोङो एफआइआर होनो थाखाय जों थियारि खालामदों। बे समाव बेखौनो खावलायगोन जे साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा दा बेफोरबायदि दुथां बे सोमखोर बसुमतारीया सासे बर' खौरांगिरिफोरखौ जाय खौरांगिरिफोरा नोंथांमोननि थाखायनो खामानि मावदों, जाय खौरांगिरिफोरा रायजो राजानि थाखाय खामानि मावदों, जाय खौरांगिरिया समाजनि थाखाय खामानि मावबाय दं, दा बेफोरबायदि सुबुंफोरखौ बा सुबुंखौ गाग्लोबनाया जोबोदनो दुखुनांथाव होननानै जोङो बुंगोन। मानोना बे समाव जे गोजोनखौ जों हास्थायो, गोजोनखौ जों दहाय होनानै बे समाव खामानि मावदों। आरो बे समाव बेखौनो खावलायगोन जे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे बेलायाव जेन गोख्रों जेन राहा लायो। गोख्रों जे सोमखोर बसुमतारी जाय दुथां बिथाङा तिनालि थाइजौबारिनि होननानै जों खोनानो मोन्दों। बिथाङा तिनालि थाइजौबारिनि। दा बिथांखौ जेरैखि जाया जे प्रखाखनखौ खावलायनानै बा आयेनखौ जे दहाय होनानै जे बिथांखौ एसपिनिसिम खावलायनानै जेन थाबैनो बिथांखौ दैथायनायनि बा जेलसिम दैथायहरनायनि थाखाय राहा लानांगौ। मानोना दिनै सोरखौबा बुंदों बा खौरांगिरिखौ दिनै गाग्लोबदों, गाबोन गुबुनखौ गाग्लोबि मा बाथ्रा दङ? थ' बेखायनो आङो गभर्नमेन्ट अफ बिटिआरखौ खावलायगोन जे बेनि समाव खावलायगोन आङो जे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारीखौ। मानोना बिथाङा आथिखालाव हाग्रा बिफानखौ बिथाङा सामलायबाय थादों। आरो बे समाव जाय दुथां बिथां सोमखोर बसुमतारी, बे सोमखोर बसुमतारीया बिटिआरनि सम्पद, बिटिआरनि मोनसे जाय जोंनि थाखाय सिनायथि, बै सिनायथि हाग्रा बंग्राखौ बिथाङा दानफायनानै थामहिनबा गिदिर गिदिर जोंनि सम्पद दंफांफोर, बे दंफांखौ दानफायनानै बिथाङा फोजोबस्रांनायनि लामा लाग्रा सासे दुथां
बे दुथांखौ थाबैनो हाग्रा बिफाननिफ्रायबो केस बिथांनि सायाव जाबसिननांगौ आरो बिथांखौ आयेनारि राहाजों बिथांखौ जेलाव सोनांगौ आं बेखौनो बे समाव खावलायगोन मानोना बे समाव बिथां फैदान बसुमतारी जेबो दायानो गैया फैदान बसुमतारी जेबो बाथ्राखौनो मिथिया जाय मानसिखौ जे मोनसे इनफर्मार होननानै बुंदों थामहिनबा बिथाङा जे दंफां गावनि जे दंफां फालांगि खालामो बा दंफां सिखाव खावो बेखौ फरेस्टारनो खोन्थाना हरदों होननानै बिथाङा नंखाय एलिगेसन लाबोनानै बिखौ बुनाय जादों नाथाय बियो जायबा माने बुजाग्रा बिथां फैदान बसुमतारी रोखा खालामखादों आरो थामहिनबा बिथाङा नंखाय बेफोरबायदि खुनु फोरमान गैया जे सोमखोर बसुमतारी फोरमान होनाया जे इनफर्म खालामना होदों बा इनफर्म होदों दे इनफर्मार दे बे सासे होननानै जेबो फोरमान खालामनो हाया बे सोमखोर बसुमतारीया जुदि फोरमान सोमखोर बसुमतारीया बेफोरबायदि इनफर्म हरग्रा होनना जुदि फोरमान बिथाङा जुदि होनो हायोब्ला होनांगौ आरो बे समाव बेखौनो खावलायगोन जे सासे मानसिखौ निर्दखि सासे सुबुंखौ बुनाया आयेन बेरेखा आरो बे आयेनखौ दहाय होनानै आसाम पुलिसा थामहिनबा रुनिकाटालनि जेखिनि पुलिस बिफान बे पुलिस बिफाना थाबैनो राहा लाथारनांगौ जेरैखि जाया राहा लानांगौ आं बेखौ बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै खावलायबाय बुंनांगोन दि सासे मानसिखौ बे सोमखोर बसुमतारी दुथाङा लंपटआ बे मोनसे बाथ्रा बुंदो जे बिथाङा जे गावनि थार गारि सिखावजों खावनाय बे सिखावजों बायनाय जानो हागौ बे थार गारिया दा बेजों माने खाथाबनानै बुद्रुनो नागिरदों माबोरै खास्रि बिस्रि सासे मानसिखौ नोङो बुद्रुनो हायो बिनाव अन्थाइ बिखा नामा बियो सासे दुथां नामा बियो दिनै नोङो साउथ फिल्मनि बायदि बियो बेफोरबायदि खामानि मावनो नागिरनाय इनायनो दुखुनांथाव बाथ्रा होननानै जों बुंगोन दिनै जोंनि हायावनो बिटिआरआवनो खौरांगिरिया जुदि सेफ गैयाब्ला जोबोदनो लासिंसिं बाथ्रा होननानै जों साननो थाङो मानोना बे समाव बेफोरबायदि जे दुथां मानसिया सासे मानसिखौ सासे खौरांगिरिखौ एफोरबायदि जे मोनसे लासिंसिं बाथ्रा थामहिनबा बेखौ दे बुथारनो आरो नैबे थार गारियाव खानानै बुद्रुनो नागिरनाय बे जोबोदनो गनायथाव नङा होननानै आं बुंगोन मानोना खौरांगिरिखौ दिनै खालामदों गाबोन सरासनस्रा सुबुंखौ बेयो मा इजिलि बे खामानि मावनो थाखाय बे लाइ मोनगोन थ' बेखायनो आं खावलायगोन जे बे बिथिङाव नायनानै बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिटिआरनि मावफुं सोद्रोमा हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां रन्जित बसुमतारी आरो बे खावलायगोन मानगोनां नोंथांमोननि जायगायावनो सासे खौरांगिरिखौ गाग्लोबदों सासे उदाङै खामानि मावग्रा सासे बर' खौरांगिरिफोरखौ गाग्लोबदों नोंथांमोना बे बेलायाव जेन मोजाङै जे गोख्रों जेन राहा लायो आरो आयेनारि जाय बिथांमोना दिनै एसपिनिफ्राय लाना असि बिथांमोनखौ नोंथांमोना खावलायो जेन जाय दुथां सोमखोर बसुमतारी बे सोमखोर बसुमतारीखौ जेन गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा मोनहोनायनि थाखाय नोंथांमोना राहा लायो बेखौ बड'लेण्ड निफ्राय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो मोनसे खावलायदों जे बे सोमखोर बसुमतारीखौ जुदियावबा पुलिस बिफाना गोख्रों राहा लायाब्ला जों बेनि बेरेखायै बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना गोख्रों मोनसे सोमावसारनाय हाबाफारिखौ जों उननि समफोराव लागोन आं बेखौनो गोख्रोङै बुंनानै बे समाव नोंथांमोननि गेजेराव जे दिनैनि जे खौरां मेल बे खौरां मेलखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों बे समाव जोंनि बड'लेण्ड डिजिटेल जार्नाल एस'सिएशननि सिङाव थानाय साफ्रोमबो खौरांगिरिफोरखौ आङो बरायनानै लाबाय आरो दिनै जोङो बेवहाय मोनसे खौरांगिरि मेल होनो थाखाय जे थांखि लादों आरो बेवहाय जोंनि मिरुनि गाहाय नेहाथारि बिथां राकेश आमसियारि आरो चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नाल एस'सिएशननि सिङाव थानाय बिबानगिरि साफ्रोमखौबो आं बरायग्रोना लाबाय आरो बे समाव जोंहा मोनसे खावलायनो गोनां आरो बुंनो गोनां बाथ्रा दङ जोङो मिन्थिगौ आरो जोङो थांनाय बेलासिनि 6:30 रिंगायाव मोनसे खौरांगिरिखौ गाग्लोबनाय जाथाया चिरां जिल्लायाव जानानै थांदों रुनिकाटा हालामाव आरो बे रुनिकाटा हालामाव जानानै थांनायाव जोङो दिनै बे बाथ्राखौनो जोङो फोरमायनो थाखाय दिनै बे खौरां मेलखौ लिंथुमनाय जादों आरो बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोङो माखासे दाबि दैखांनो थाखाय बे समाव थांखि लादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय थिनालि थाइजौबारि गामिनि सोमखोर बसुमतारी मुंनि सासे दंफां सिखावा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ देहायारि गाग्लोबदों बिथाङा सासे दंफां सिखाव थांनाय सिगां समाव जोङो बिथांनि दंफां जि आयेन बेरेखायै दंफां खावनाय माखासे जाथायफोरजों लोब्बा थानायखौबो जोङो मिन्थिगौ आरो बिथाङा बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथांखौ जे दंफां सिखावनि सन्देह खालामनानै बिथाङा लिंहरनानै
जे देहायारि गाग्लोबदों जों बेखौ निन्दा खालामदों आरो जोङो दिनै पुलिस एबा सरकार बिफानसिम जोङो मोनसे खावलायनो थाखाय थांखि लादों जे बेखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो थाबैनो हमनांगौ आरो जों बिनि थाखाय जोङो आयेनारि राहा लानो जोङो पुलिस थानायाव रुनिकाटा पुलिस थानायाव जोङो एफआइआरबो होनाय जाबाय आरो जोङो दिनै सोमखोर बसुमतारी बिथांखौ जोङो खावलायनो थाखाय सानदों जे डिजिटेल बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि जानानै जोङो दिनै नोंथांखौ गोख्रों बाथ्रा बुङो जे खौरांगिरि सासेखौ गाग्लोबना लानाया बियो माब्लाबाबो मोजां जायाखै बियो आयेनारि मोनसे बेरेखा आरो संबिजिरारि बेरेखा जे दिनै भारत हादराव गोबां खौरांगिरिफोर दङ आरो खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनानै लायोब्ला मा जाथाय जायो नोंथाङा बे समाव बुजिना लानाया गोनां आरो थाबैनो नोंथाङा बे समाव जे रुनिकाटा थानायाव नोंथाङा गावखौ गथायनांगौ आरो थाबैनो जुदि गथायाबा जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नाल एस'सियेसननि जानानै जों बिनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जों राहा लानाय जागोन आरो नोंथाङा जे गुरुन्थिखौ मावबाय बे गुरुन्थिखौ नोंथाङा थाबैनो रुनिकाटा पुलिस थानायाव फैनानै नोंथाङा गावखौ गथायफैनांगौ आरो जुदि थाबैनो गथायाबा जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नाल एस'सियेसननि जानानै जोङो बिनि सायाव जोङो गोख्रों धरना होनाय हाबाफारि लानाय जागोन आरो नोंथाङा जुदि गावनि मान सन्मानखौ जुदि रैखा खालामनो थाखाय नोंथाङा गोसो दङब्ला थाबैनो नोंथाङा रुनिकाटा थानायाव गावखौ गथायनांगौ आरो जोङो नोंथांखौ मिथिखागौ जे नोंथाङा बबे फोरमान लानानै बबे फोरमानजों दिनै बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथांखौ नोंथाङा गाग्लोबदों बे फोरमानखौ जुदि नोंथाङा होनो हायोबा थाबैनो होनांगौ आरो जुदि होनो हायाबा नोंथाङा थाबैनो नोंथाङा गथायनांगौ जे पुलिसनिसिम नोंथाङा गावखौ गथायफैनांगौ दिनै सासे खौरांगिरिखौ गाग्लोबनाया दिनै जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जादों आरो बियो मोनसे सोंखारि जाथाव जोङो मिथिगौ नोंथाङा सिगांनि समावबो जे दंफां खावनायनि माखासे प्रुफा जोंनाव दङ नोंथांनि न'आव फरेस्ट बिफाना दंफांनि गोबां दंफांफोर बोखांनो मोन्दोंमोन सिगांनि समाव आरो नोंथाङा जुदि दंफां सिखाव नङामोनबा दिनै मानो सासे खौरांगिरिखौ नोंथाङा सन्देह खालामदों जे नोंथांनि दंफां फालांगि खालामनायखौ पुलिस बिफाननो एबा फरेस्ट बिफाननो खोन्थाहरदों होननानै नोंथाङा जे सन्देह खालामदों बियो माब्लाबाबो मोजां नङा आरो नोंथाङा दंफां सिखाव नंगौना नङा नोंथाङा थाबैनो फैनानै नोंथाङा फोरमान होफैनांगौ जे जोङो बेखौनो खावलायो जोङो बांद्राय नोंथांजों बाथ्रा बुंनो थाखाय जों बे समाव आवगायाखै नोंथाङा जि गुरुन्थिखौ मावबाय बेखौ नोंथाङा थाबैनो रुनिकाटा थानायाव फैनानै नोंथाङा गावखौ गथायफैनांगौ आरो जोङो एफआइआर होबाय दिनै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि दैदेनगिरिफोरखौ आरो बिटिआर सरकारनि जे हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो पुलिस बिफाननि जे साफ्रोमबो जिल्ला बेंगिरिनिफ्राय लानानै जोङो साफ्रोमखौ जों खावलायनो सानदों जे सोमखोर बसुमतारीया जे खौरांगिरिनि सायाव गाग्लोबबाय बेखौ थाबैनो सरकारनिफ्राय राहा लानांगौ आरो बिथांखौ आयेन बायदि साजा होनांगौ आरो बिनि सायाव बिथांखौ जुबथेसालिनि एबा आयेनारि साजाखौ होनाय जाथों जों बेखौ खावलायनाय थाबाय आरो जुदि जोंनि खावलायसेयावबो पुलिस बिफान एबा बिटिआर सरकारा थाबैनो जुदि बिनि सायाव राहा लाया जोङो बिनि सायाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नाल एस'सियेसना थाबैनो जोङो सोमावसारनाय हाबाफारि लागोन आरो जोङो जोंनि मोन्थायनि सायाव जोंनि जि जाथाय जादों बिनि सायाव जोङो थाबैनो जोङो आयेनारि सोमावसारगोन आरो बेखौ जों खावलायनाय थाबाय जुदि थाबैनो बिथाङा जुदि थाबैनो गथायाबा जोङो आरो बिटिआर सरकार एबा आथिखालनि जे पुलिस बिफान सरकारा एबा पुलिस बिफाना थाबैनो जुदि राहा लायाबा जोङो थाबैनो जों धरना होनायनि हाबाफारि लागोन आं बेखौनो खावलायनाय थाबाय आरो जोङो बेवहाय सोमखोर बसुमतारी बिथांखौ जोङो बुंनो सानो नोंथांखौ जों बांद्राय सम होनाय जानाय नङा नोंथाङा थाबैनो रुनिकाटा थानायाव गावखौ गथायफैनांगौ आङो बेखौनो खावलायनाय थाबाय बे समाव जोंनि बड'लेण्ड डिजिटेल जार्नाल एस'सियेसननि सिङाव थानाय साफ्रोमबो खौरांगिरिफोरखौ आङो बरायनानै लाबाय आरो दिनै जोङो बेवहाय मोनसे खौरांगिरि मेल होनो थाखाय जे थांखि लादों आरो बेवहाय जोंनि मिरुनि गाहाय नेहाथारि बिथां राकेश आमसियारि आरो चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नाल एस'सियेसननि सिङाव थानाय बिबानगिरि साफ्रोमखौबो आं बरायग्रोना लाबाय आरो बे समाव जोंहा मोनसे खावलायनो गोनां आरो बुंनो गोनां बाथ्रा दङ जोङो मिन्थिगौ आरो जोङो थांनाय बेलासिनि 6:30 रिंगायाव मोनसे खौरांगिरिखौ गाग्लोबनाय जाथाया चिरां जिल्लायाव जानानै थांदों रुनिकाटा हालामाव आरो बे रुनिकाटा हालामाव जानानै थांनायाव जोङो दिनै बे बाथ्राखौनो जोङो फोरमायनो थाखाय दिनै बे खौरां मेलखौ लिंथुमनाय जादों आरो बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोङो माखासे दाबि दैखांनो थाखाय बे समाव थांखि लादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय थिनालि थाइजौबारि गामिनि सोमखोर बसुमतारी मुंनि सासे दंफां सिखावा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारीखौ देहायारि गाग्लोबदों बिथाङा सासे दंफां सिखाव थांनाय सिगां समाव जोङो बिथांनि दंफां जि आयेन बेरेखायै दंफां खावनाय माखासे जाथायफोरजों लोब्बा थानायखौबो जोङो मिन्थिगौ आरो बिथाङा
बे समाव जोंनि बडलेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथांखौ जे दंफां सिखावनि सन्देह खालामनानै बिथाङा लिंहरनानै जे देहायारि गाग्लोबदों जों बेखौ निन्दा खालामदों आरो जोङो दिनै पुलिस एबा सरकार बिफानसिम जोङो मोनसे खावलायनो थाखाय थांखि लादों जे बेखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो थाबैनो हमनांगौ आरो जों बिनि थाखाय जोङो आयेनारि राहा लानो जोङो पुलिस थानायाव रुनिकाटा पुलिस थानायाव जोङो एफआइआरबो होनाय जाबाय आरो जोङो दिनै सोमखोर बसुमतारी बिथांखौ जोङो खावलायनो थाखाय सानदों जे डिजिटेल बडलेण्ड खौरांगिरि गौथुमनि जानानै जोङो दिनै नोंथांखौ गोख्रों बाथ्रा बुङो जे खौरांगिरि सासेखौ गाग्लोबना लानाया बियो माब्लाबाबो मोजां जायाखै बियो आयेनारि मोनसे बेरेखा आरो संबिजिरारि बेरेखा जे दिनै भारत हादराव गोबां खौरांगिरिफोर दङ आरो खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनानै लायोब्ला मा जाथाय जायो नोंथाङा बे समाव बुजिना लानाया गोनां आरो थाबैनो नोंथाङा बे समाव जे रुनिकाटा थानायाव नोंथाङा गावखौ गथायनांगौ आरो थाबैनो जुदि गथायाबा जोङो बडलेण्ड डिजिटेल जार्नाल एसोसिएसननि जानानै जों बिनि सायाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जों राहा लानाय जागोन आरो नोंथाङा जे गुरुन्थिखौ मावबाय बे गुरुन्थिखौ नोंथाङा थाबैनो रुनिकाटा पुलिस थानायाव फैनानै नोंथाङा गावखौ गथायफैनांगौ आरो जुदि थाबैनो गथायाबा जोङो बडलेण्ड डिजिटेल जार्नाल एसोसिएसननि जानानै जोङो बिनि सायाव जोङो गोख्रों धरना होनाय हाबाफारि लानाय जागोन आरो नोंथाङा जुदि गावनि मान सन्मानखौ जुदि रैखा खालामनो थाखाय नोंथाङा गोसो दङब्ला थाबैनो नोंथाङा रुनिकाटा थानायाव गावखौ गथायनांगौ आरो जोङो नोंथांखौ मिथिखागौ जे नोंथाङा बबे फोरमान लानानै बबे फोरमानजों दिनै बडलेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथांखौ नोंथाङा गाग्लोबदों बे फोरमानखौ जुदि नोंथाङा होनो हायोबा थाबैनो होनांगौ आरो जुदि होनो हायाबा नोंथाङा थाबैनो नोंथाङा गथायनांगौ जे पुलिसनिसिम नोंथाङा गावखौ गथायफैनांगौ दिनै सासे खौरांगिरिखौ गाग्लोबनाया दिनै जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जादों आरो बियो मोनसे सोंखारि जाथाव जोङो मिथिगौ नोंथाङा सिगांनि समावबो जे दंफां खावनायनि माखासे प्रुफा जोंनाव दङ नोंथांनि न'आव फरेस्ट बिफाना दंफांनि गोबां दंफांफोर बोखांनो मोन्दोंमोन सिगांनि समाव आरो नोंथाङा जुदि दंफां सिखाव नङामोनबा दिनै मानो सासे खौरांगिरिखौ नोंथाङा सन्देह खालामदों जे नोंथांनि दंफां फालांगि खालामनायखौ पुलिस बिफाननो एबा फरेस्ट बिफाननो खोन्थाहरदों होननानै नोंथाङा जे सन्देह खालामदों बियो माब्लाबाबो मोजां नङा आरो नोंथाङा दंफां सिखाव नंगौना नङा नोंथाङा थाबैनो फैनानै नोंथाङा फोरमान होफैनांगौ जे जोङो बेखौनो खावलायो जोङो बांद्राय नोंथांजों बाथ्रा बुंनो थाखाय जों बे समाव आवगायाखै नोंथाङा जि गुरुन्थिखौ मावबाय बेखौ नोंथाङा थाबैनो रुनिकाटा थानायाव फैनानै नोंथाङा गावखौ गथायफैनांगौ आरो जोङो एफआइआर होबाय दिनै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि दैदेनगिरिफोरखौ आरो बिटिआर सरकारनि जे हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो पुलिस बिफाननि जे साफ्रोमबो जिल्ला बेंगिरिनिफ्राय लानानै जोङो साफ्रोमखौ जों खावलायनो सानदों जे सोमखोर बसुमतारीया जे खौरांगिरिनि सायाव गाग्लोबबाय बेखौ थाबैनो सरकारनिफ्राय राहा लानांगौ आरो बिथांखौ आयेन बायदि साजा होनांगौ आरो बिनि सायाव बिथांखौ जुक्तिसालिनि एबा आयेनारि साजाखौ होनाय जाथों जों बेखौ खावलायनाय थाबाय आरो जुदि जोंनि खावलायसेयावबो पुलिस बिफान एबा बिटिआर सरकारा थाबैनो जुदि बिनि सायाव राहा लाया जों बिनि सायाव बडलेण्ड डिजिटेल जार्नाल एसोसिएसना थाबैनो जोङो सोमावसारनाय हाबाफारि लागोन आरो जोङो जोंनि मोन्थायनि सायाव जोंनि जि जाथाय जादों बिनि सायाव जोङो थाबैनो जोङो आयेनारि सोमावसारगोन आरो बेखौ जों खावलायनाय थाबाय जुदि थाबैनो बिथाङा जुदि थाबैनो गथायाबा जोङो आरो बिटिआर सरकार एबा आथिखालनि जे पुलिस बिफान सरकारा एबा पुलिस बिफाना थाबैनो जुदि राहा लायाबा जोङो थाबैनो जों धरना होनायनि हाबाफारि लागोन आं बेखौनो खावलायनाय थाबाय आरो जोङो बेवहाय सोमखोर बसुमतारी बिथांखौ जोङो बुंनो सानो नोंथांखौ जों बांद्राय सम होनाय जानाय नङा नोंथाङा थाबैनो रुनिकाटा थानायाव गावखौ गथायफैनांगौ आङो बेखौनो खावलायनाय थाबाय